सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना दासाई फेस्टिभेलটো বছৰি পাতিবৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা 10 লাখ কোটি টকা আমি দিম ধৰ্ষণ কৰা 80% মুছলমানে পাব ইন্ट्र' भिडिअ जायखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थागोन दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन भिडिअखौ जोबजासिम नायाबा नोंथांमोनहा भिडिअनि थांखिखौ हमनो हानाय नङा आरो लोगोसेनो चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामबाय बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा मोनसे गोदान आसनि फोसावदों दा बे गोदान आसनियानो जाहैबाय स्पेसियेलि आदिबासि सावथाल हारिनि सुबुंफोरनि थाखाय बे आदिबासि सावथाल हारिनि दासाई फोरबो बे दासाई फोरबोखौ खुंफुंनो थाखाय बोसोरफ्रामबो 10 लाख रांनि मोनसे आसनि बिथाङा आदिबासि सुबुंफोरनो होबाय मैयानि दिनाव फोसावनानै होबाय दा बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायदिनि आरो जोङो एसे उनाव सावरायफिनलांदिनि বড়োলেণ্ডত বসবাস কৰা আৰু অসমত বসবাস কৰা যিখিনি আমাৰ সান্থালী মোৰ দাদা ভাইসকল আছে সকললৈ দাসাই পৰ্বৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু হিটো বহুত বছৰ আগৰ প্ৰায় হাজাৰ বছৰৰ পৰাই এই দাসাই ফেষ্টিভেল সান্থালীসকলে হিটো উদযাপন কৰি আহিছে আৰু আজি আমি দাসাই ফেষ্টিভেলটো বছৰি পাতিবৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা 10 লাখ কোটি টকা আমি দিম আৰু যিটো বিৰছা মুণ্ডা ভৱন আমাৰ হ'ব লাগিছিলে 10 কোটি টকাৰ ইটো ইতিমধ্যে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই একৰ্ডত যেহেতু আছিলে হিটো চেংচন কৰি দিছে কিন্তু অলপ ভূমিৰ প্ৰব্লেমৰ কাৰণে পিছ পৰি আছে এই কাৰণে ভূমিত অলপমান সৰু এটা বিবাদ আছে মই আমাৰ সংগঠনসকলক অনুৰোধ কৰিছোঁ হিটো শেষ কৰি দিলে নিৰ্মাণৰ কাম আৰম্ভ কৰিব পাৰিম ABM सुनि आफादगिरि टाइसन हुसेननि न'खराव गाग्लोबनायनि सोमोन्दै मा बुंखो बेखौबो एसे नायदो ময়ো শুনিবলৈ পাইছোঁ যে ইয়াৰ ওপৰত মই এছপিৰ লগত ডিচিৰ লগত কথা পাতিছোঁ যে কি হৈছে ইটো ইনকুৱাৰি কৰিব লাগে আৰু ইয়াৰ ওপৰত ৰিপৰ্ট সাবমিট কৰিব লাগে बे ससे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हमनो हाबाय जे आदिबासि सुबुंफोरनि थाखाय बा सावथाल सुबुंफोरनि थाखाय प्रमद बर' बिथाङा 10 लाख रांनि बोसोरफ्रामबो 10 लाख रांनि मोनसे दासाई फोरबोखौ खुंनो थाखाय मोनसे आसनि बायदि खालामनानै होबाय जों बेखौ आसनिखौनो होनांसिगोन मानोना बेखौ बोसोरफ्रामबो हरनाय जागोन बियो माने आसनियानो जाहैबाय दा बेखौ साननानै नायोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बेफोरबायदि फोरबो जायो दा जोंनि बर'फोरनि बैफोर फोरबोनि थाखायबो प्रमद बर' बिथाङा एफा एमाउन्टनि आसनि खालामनानै होयोब्ला मोजां जागौ आं बेखौसो बुंनो लुबैदों दा दासाई फोरबोनि थाखाय 10 लाख आसनिनि रां हरनाय बोसोरफ्रोमबो हरनायखौ आं दुखु मोनाखै नाथाय आङो बेखौसो बुंनो लुबैदों जे बर' हारिनिबो माखासे फोरबोफोर दङ बोसोरफ्रोमबो खुंजानाय बेफोर फोरबोफोरनि थाखायबो प्रमद बर' बिथाङा जाहाथे माखासे आसनि खालामनानै अनसुंथाइ बा रां होयो बेखौसो आङो मिजिंथिबाय गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो दुर्गा फुजाया गाजा गोमजायैनो जानानै थांबाय दा बेनि गेजेरावनो देग्लायनि फुजायाव गोबां राजनितिक दोलोनि नेता दैदेनगिरिफोरखौ माने गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोनदों दा बे दुर्गा फुजानि असिलायैनो सोरबाया राजखान्थिनि बिबुंथि होदों सोरबाया समाज जौगानायनि बिबुंथि होदों सोरबाया बेबायदिनो गोजोन सान्थिनि बिबुंथि होदों नाथाय मोनसेल' बा सासेल' बिथांनि बिबुंथिखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमी फुजा गाबोन दशमी लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365टा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिनाजों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना होनानै थांनाय 17 बोसोराव जोङो इडुकेसनेलि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जों दे जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों
बेखौ जोङो जुदि BPF नि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाश पाताल थामहिनबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों मोननो हायो। पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर। मानोना जोंनि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ। खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय तास गेलेगौमोन, जुवा गेलेगौमोन, जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन। खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा तास बायदिसिना जाया। गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ। फुजायाव सानसे साननै मेला खुंनायखौथ' बन्द' खालामनो हादों, नाथाय बेराफारसेथिं बै सरब सेराव थानाय धाबा बेफोरावदि माने 365 सानानो खुला थायो आरो बेहाय गोबां रोखोमनि समाजनि गुलाय गुजाय माखासे आखुथायफोर जायो, बेफोरखौथ' नोजोर होग्रा रावबो गैला खोमा। बेवहाय बैफोर धाबाफ्राव हर सान जे लोंनाय जानाय जायो, जौ बेदरजों लोंनाय जानाय जायो आरो बैफोर धाबाफोराव जेब्ला नोङो जागोन, जेब्ला नोंथाङा जाहैगोन लोंहैगोन, अब्ला बैफोर धाबाफोरनि मुवा बेसादफोरनि बेसेना माबायदि बेफोरखौ कन्ट्रल खालामनोथ' रावबो गैया। नाथाय बेफोरनि गेजेरजों समाजा गुबुंले जायोना जाया बेखौ बुंनो हाला, नाथाय बे सानसे साननैनि मेलाजों समाजा गुबुंले जायो बेखौ थोंजोङैनो रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबाय। आसामनि मन्त्रि पियुष हाजरिका बिथाङा थोंजोङै थांखिनानै मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफोरखौ मा रोखोमनि बेखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिदिब्ला नायदो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मुस्लिम हारिनि सुबुंफोरखौ मा होननानै फोरमायदों। আমিতো কৈ আছিলোঁ যে চোৰ ডকাইত মানে মুছলমান, আমিতো কৈ আছিলোঁ, এইটো সঁচা কথা। মানে সকলোতো নহয়, কিন্তু চোৰ ডকাইত আপুনি মেক্সিমাম 80% মুছলমানেই পাব, ধৰ্ষণ কৰা 80% মুছলমানেই পাব। এইবিলাক কথা আগতে কৈ আছিলোঁ, তেতিয়া তেওঁলোকে পলিটিকেল মিছপিচ দিওঁ বুলি কয়। সঁচা কথা ক'লে বেয়া পায়। এতিয়া তেওঁলোকে স্বীকাৰ কৰিবলৈ বাধ্য হৈছেতো হয় যে মুছলমানত ডকাইত বেছি, মুছলমানত চোৰ বেছি, মুছলমানত হত্যাকাৰী বেছি। মই সকলো বুলি কোৱা নাই, আকৌ মই ক্লিয়াৰলি কৈছোঁ সকলো বুলি কোৱা নাই, কিন্তু বেছি আগতে কৈ আছিলোঁ। আগতে ক'লেগে এইটো বিজেপিৰ নেতাসকলে মুছলমানক অসন্মান কৰিবলৈ বেয়া শব্দবিলাক কয়, কিন্তু এইবিলাক আগতে আমি কৈছিলোঁ ভাল হ'বলৈ। তেওঁলোকৰ নেতাই এতিয়া কৈছে তেওঁলোকে ভাল হওক, সমাজখন ভালদৰে আগবাঢ়ক। बिथाङा मुस्लिम हारिनि सायाव बेफोरबायदि बिबुंथि होनाया मोजां जादों ना गाज्रि जादों प्लिज कमेन्ट खालामहरदो आरो जोंबो एसे नायबिजिरनानै नायदो थारैनो बिथाङा सैथोखौ बुंदों ना असैथोखौ बुंदों। दा दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखै, एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों, जय बर' हारिनि।